घन्टानि बारा बास नेबाय आरोना हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो आं माने कासकट्रायाव थांनो नागिरदों आरोना रिचार्ज गैला आंना मबाइला रिचार्ज जोब्बाय प्लास फैसा बख'नांगौ आरोना थाबाय थादो होनबा लोगोफोर आंजों लोगोसे दायो टाइमा मिथिना हयदा जाबाय 11टासो जाबाय खोमा मर्निंनिफ्रायनो स्टार्ट खालामनो हायासै सिगाङाव लोगो थांग्रोनोसै टट' लानानै फैब्रबबाय आरोना आङो उपाय गैया फंबायाबो न'आव गैयाना स्कुलावसो थांदों थांग्रोनोसै आरोना लोगोफोर सोनानै जल्दि फैफिननोसै दानो ओरैनोथ' जेबो खामानि गैया बाट रिचार्ज सोनानैल' फैगोन आङो फैसा बख'नांगौ बेनो कासकट्रा मोनफैबायानो आङो दसेनो मोनफैयो आरोना बांद्राय गोजानबो नङा नालाय जोंनिफ्राय खाथियावनो दखानासो खुलिदोंना खुलियाखैथाय एखाने राखिए दे दायो आङो न'आव थांफिनगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय माथो आंना खामानिया एसेबां खामानि गैखायामोन जल्दि फैफिनबाय आरोना आं दायो लोगोफोर आङो दहायनो कासकट्रायावहाय थांनानै फैफिनबाय आरोना लोगोफोर फैनानै ब्लगखौ बानायफिननो टाइमानो जाफैयासै फैनानै एसे गांनैसो सुनानैहाय ओंखाम जाग्रोबाय जोङो ओमफ्राय जाखांनानै सुस्रां खावस्रांनो माने दुगैखांबाय आरोना दा ओमफ्राय आं न'आव थांफिनगोन नालाय आंहा गाबोन मोनसे खामानि दङ ओमफ्राय दा माने मोनसे खामानि दंबावो गामियाव बेखौ मावनानै आं दा 4टासोफ्राव ओंखारलांसै आरोना दाबो बारा टाइम जायाखै नालाय लोगोफोर सनालिया न'आव थांनो बारा न'आव थांनो हाया सनालिया थालांसै फुंखाजों गाबोनाव थालांसै हो जि लोगो जाथारो सानैजों मालाय आनैनि फिसाला आरोना बियो जोंहा आइनि बिदा उन्दैनि फिसाला ओमफ्राय ओरैबायदि लोगो सानैजों बुंनांला आरोना टाइगारा खाना दोनजाबाय जोंना ओरैनो अखा गोरलै हादों आरोना बोरैबा बोथोरा बोरैबा जादों अखा हागोनदां बिरादनो नायनोसै दा एसे लेट जालांसिगोन ओंखारलांनाया 4टा एसे बारनोबो हागौ गेरेनोसै होनो हाया नालाय लोगोफोर नायनोसै दा खयथायाव ओंखारलांनाय जायो दा देखायगोन आङो थलायलाय नायनो सुखुवा खानायखौ नायनो सुखुला खर'खौ खोबथेना लाजोब्बाय नुवाखै आया ओइ टेगर खाना दोनजाबाय जाम्बाया फुंखाना दिनै बुरखाजोब्बायना मा दंमोन दिनै एग्जामा जोबाखै माथो दिनै 20 जोब्बायथ' मा दंमोन मेथ्स दंमोन ओमफ्राय हादोंना हायाखै मा लिरहोआ साननाय फारि ओमफ्राय सार्कोल होनाय ओमफ्राय 1 2 3 लिरहोआखै बेल' मोननैल' बुरजाथार आरो बुरजा दंथारबावो नामा बुरजा होथारो नामा फुंखामोनालाय सनालि मोना एसेल' जादोंना सनालि नै सनालि ना आथिङा मालाय जा साइज जादों गेलेनानै आरो आखाइखौ नायनां आखाइयाबो नै मालाय जा साइज जादों खोन्थालायबावा बियो गोग्लैदोंनो बियो दाख्लै न'आवहाय गेलेनानै माबाजों जाफुंजों गेलेदोंमोनदां दा ना हारसिं गोलैदों होमबालाय मारैथो गोलैनाय मारै हारसिं गोलैखो हासुनो ओंखारनायाव हासुनोबो खारदावलांलाबायोना बेबायदिखौ र' माथो गोलैदों होनबाय खोन्थाबावा आंनो मैयासो बासावहाय नुबोदों आङो आखाइया मा खामब्रें जाखो होर आखाइया मा जाखो होननानै नायबाय आखाइया दोलानायसो माला दोलाया होनबा मैया होनबाय दाखालि गोलैदोंनो ओरैजायसो आगदाथिंसो ओमफ्राय नै गबायमोन आथिङा दोलाजोबनानै गबासो दा हान्थुआ आखाइ दोलानायखौ खोन्थायाखै आरोना बियो न'आव गोलैदोंनो दाखालै ओमफ्राय मैया आं बासावहाय नुबोदों आरोना ओमफ्राय
आखाइया मा गोसोम मा नांखो उन्दैना सानदों ओमफ्राय जेनेबा होद आखाइया मा जादों होननानै नायबा दोलानायसो आरोना नै बिदियावहाय एकदम मानि दाखोन खाजोबलायनाय ओमफ्राय सोंबाय आङो अबाव गोलैया होननानै न'आव गोलैदों होनबाय ओमफ्राय आं सानदों लोगो सासे फैयो नालाय भारा थाग्रा बेजों गेलेदों खोमा ओमफ्राय हारसिं गेलेनानै गोग्लैदोंनो खोन्थाया आरोना रायजानो गिनानैनो खोन्थाया जै दाय मावबाथाय खोन्थाखाया आरोना दाय मावबाथाय नोमबैया सिखार एक्ट्रिसालायबावसो आबैखौ होनदों आबैखौ एक्ट्रिसा होननानै माने आयौ खरा जि मानसोदोंना आंना डेन्ड्रप जाजोब्बाय मालाय बेजों गेलेयो फुखाजों मैयाबो आराम उन्दुदों नालाय आबैया बेखौनो होनगासिनो आरोना फोजाहैदों फिसौलाखौ स' लोगोफोर दा खैथ' थांनाय जायो देखायगोन आङो दाहाय लोगोफोर 2 hours later. बास नेदों लोगोफोर बासानो गैया फैयाखै दाबो टट'आवसो जिरायनानै थाबाय जों आदानि टट'आवहाय मोनसे थांगबाय घन्टानि बारा बास नेबाय आरोना लोगोफोर दहाय एसे सिगाङाव थांगबाय दहायो माबासोआव 4:30टासोआवहाय ओमफ्राय बे दखानाव फैसा माबाहैनानै लेट जाबाय आरोना आङो दसेनि नेबाय नेयो दासो फैगासिनो दंनो मोनसे बासाव सोंदोंमोन क'क्राझारनि गुनगुन बासावहाय नेनोसै आरोना लोगोफोर माथो खालामबावनो उफाय गैया लोगोफोर जोङो दायो उइंगारखौ मोनबाय आरोना बासथ' ओरैनो थांगबाय दहायो आरो दंबावोनो ओमफ्राय नेबाय थानो बाबायना बेनि थाखायनो उइंगारावनो गाखोबाय उफाय गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय बोथोरफ्रा मोजां नङा बोरैबानो अखा हां नायनो हागोन नोंसोरबो र' आं देखायगासिनो दङ नै एकदम माने बोरैबा खोमसि दरसि जोंनो अखा हां उफाय गैया आरोना लोगोफोर न'आव सहैथोंसैल' खस्थ' मस्थ'बाबो थांनोसै आरोना उइंगाराव खस्थ' जायो एसे उन्दैबानो गाखोनो आरो बेगबो दंना थांगोननोसै लोगोफोर आङो दहायनो सफैनायाथ' ओमफ्राय माने बिराद मेंबायना आं फैस्लाब मोनि भिडिअ खालामफैनो हायासै आरो एसे बेलासि फैदों नालाय आं फैनाया लेट जाबायना आं खोन्थाखादों नोंसोरनो बासखौ मोनाखै ओमफ्राय माने एसे आन्द्रा मिन्द्रानो जाहांफैदों आरोना लोगोफोर माथो खालामनो उफाय गैया आं दखानाव हाबदोंमोन ना मोनसे खामानि दंमोन आंहा फिसानो बेयावनो माने थाब जायासैना खामानियाबो बेयावनो माने गारिया फैगबाय आरोना बासाहाय ओमफ्राय आं उइंगारजों फैबाय आरो बास दंबावोमोन माने बेखौ नेयोबाथ' आरो थाबसिन सफैबावगौमोन आं बाट उइंगाराव फैग्रोनायखाय उइंगारजों फैग्रोबाय आरो सिना जानाखाबो नालाय बेनि थाखायनो आरोना लोगोफोर ओमफ्राय माथो खालामनो उफाय गैया आरोना लोगोफोर आं सानदोंमोन न'आव दानो फैथ'ला हजोंनो आं जा खामानि दं बेखौ मावनानै लाग्रोसै बाट मोनसे खामानि ओंखारनानै होबायना बेनि थाखायनो आङो फैनांबाय आरोना आंहा गाबोन मोनसे खामानि दं बेनि थाखायनो फैनांबाय उफाय गैया आरोना ओमफ्राय बेसारा आइयाबो फैजानो बादोंमोन ओमफ्राय माथो खालामनो आरोना लोगोफोर उफाय गैया बेनि थाखायनो आङो फैनांबाय आरोना ओमफ्राय मैया जे आं नोंसोरनो खोन्थादोंमोन ना जोंहा माने रायजो राजाजोंहाय रायलायदों ओमफ्राय आं माने मैया फैनानैहाय बिराद मोनाबोदों आरोना मेटेंनिफ्राय 8:30टासो जाफैदों आरोना न'आव फैयैनो एसे 8:30 बारासो जाबावदों खोमा ओमफ्राय आं फैनानै आरो मोनाबायबो ना भिडिअ लाफैयासै ओमफ्रायो माथो होनबावनो आरोना लोगोफोर रायजो राजाजोंथ' रायलायबायमोन रायलायनाया बाट जेबो होनासैमोन गावसोरबो माने जोंहा रायजोआवहाय माने आगोलनिफ्रायनो आयेन दं नालाय जे मालाय गुबुन गामिनिफ्राय सोफैया होननानैहाय ओमफ्राय बाट दाथ' जेनेबा बिपदा जाथारबाय जखनथ' आयेन साइनथ' सिफायनांखागोन उफाय गैया नालाय बेखौनो रायलायनानै माने गामिजोंहाय रायजोआव अके जाबायमोन आरोना ओमफ्राय बाट जाय मानसिया लानो होन्दोंमोन बे मानसिया आरो लाला होनफिनबाय आरोना ओमफ्राय दाथ' आरो मिथिला आरोना उनाव मा जायो खुनु गेरेन्टिखौनो बुंनो हाला माने खामानिफ्रानो बिराद पेन्डिं जानानै दं आरोना ओमफ्राय माने मोनसेनि उनाव मोनसे बेबायदिनो ओंखारदेरगासिनो आरो माथो होनबावनो ना आपडेट होलांबाय थागोन लोगोफोर मा जायो मिथिया आं आरो गाबोन खामानि दङ ओमफ्राय सानडे नङाबाखि आं मानडेयाव थांफिननो हागौ आरोना स' लोगोफोर आं मेंबायबो बिरादनो गारि गाखोनानै फैनाय आरो हजोंबो न'आवबो ओरैनो थानो बायोना बेखारनो आरो आबै बुरै दङ ओमफ्राय फंबायाबो दासान्दि माने स्कुलावहाय प्रग्राम जागासिनो दं आरोना बेनि थाखायनो सोलाबा जागासिनो दङ बे एसे माने खामानिफ्रा बारा जानानै जादों नालाय बेनि थाखायनो आरोना लोगोफोर माथो होनबावनो स' आंबो फैनानै मेंबाय बिरादनो खर' मर' साबोजोब्बाय आरो उइंगाराव ओरैबायदि मानसि जायगा गैयाबाबो थुसो लाबायनो आरो मा होनबावनो दिनैनि बायदि खस्थ' आं मोनबोआसै आरोना गारियावहाय
बासफोराव फैबा इसेबां खस्थ' मोना दे मानो होनब्ला इसेबां जायगाफ्राबो खुला बिला नालाय जेनेबा जायगा गैयाबाबो गसंनानै थांनो हायो बाट विंगारावथ' बिदि हायाना ओरै आंहा बेगबो दङ बेनिफ्राय आरो नानिखौबो बामनांगौ माने दोननो बेग दोननो जायगायानो थायाना विंगारावहाय बेनि थाखायनो आरोना लोगोफोर स' खुनुरुखुम सफैबाय न'आवहाय ओमफ्राय दायो आं भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामला बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनो आरोना ओमफ्राय मा जायो मा जाया आं आपडेटखौ होलांबाय थागोन लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार